Hai logoफोर नोंथांमोनखौ आंनि केन बयस इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दखान थांगासिनो जों दायो। सानैबो थांगोन दखानाव। मेथाइ जाहैगोन जों मेथाइ। औ गारि माबा बाथाबजोब खान्थालफोर थांगासिनो लोगोफोर। साइकेल सालायदों लोगोआ। नायदार बाप रे ये क्या हो रहा है? ओ भाई मारो मुझे। ये फेर है ना बागथाब जोब्बायलै मानसिफ्रा गारि गंसेयावनो थांगासिनो जों दायो। लोगोफोर मोनहां जाथारबाय। ये सते दखान बे नङा लोगोफोर आरो गिदिर मोनसे दंबावो। मजा आ गया रे। थांगासिनो दायो लोगोफोर नायलांबाय थाल' नुहैगोन दायो। दायो जों दखान मोनबाय लोगोफोर नै मोनबायानो मोनबाय लोगोफोर दखानखौ जोङो। मिल जाए रे बाबा दुकान मिल जाए रे मिल जा। मोननै लाखाबाय आं लोगोफोर सिंग्राखौ। जोबोद गोथाव जादों मेथाइया। थांबाय दायो लोगोफोरजों दायो जों न'आव थांफिनबाय दखाननिफ्राय फैनानै मोनालायबाय लोगोफोर माने दखानानो थाब खुलियाखैमोन नालाय बेखौ नेनायावनो मोनादों। लंपेन्ट लादों लोगोफोर लंपेन्ट लादों नै खेबसे लंपेन्ट लादों खेबसे लंपेन्ट नै आव दं। थांसिगोन लोगोफोर दा न'आव। स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ स' माच। नोंथांमोना आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम। थेंक इउ लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय।